खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे गोनां इम्पर्टेन्ट राव सार रन्जित शेखर मोसाहारिया गोनांथार बाथ्रा फोरमायदों तो मोजां बिजिरनानै नायोब्लाना थारैनो नंमारगौ जों बर' रावा मोजाङैनो रायलायफिनबावनांगौ जोंहा माखासे वर्डफोरा माखासे सोदोबफ्रा जोंहा लिखित भाबै गैया नंमारगौ सार रन्जित शेखर मोसाहारिया मोजां बाथ्राखौनो होनदों गोबाङानो बे बाथ्रा राव सार रन्जित शेखर मोसाहारि बुंनायखौ हमनो हायाबो जानो हागौ गोजानै बाथ्राखौ फोरमायदों तो मोजाङै खोनासं गुबुन टपिकआव बाला ध्यान होआलाफानो सार रन्जित शेखर मोसाहारिनि माखासे गोनांथि बाथ्रा बुंनाय ना सोरनि थाखाय माबायदि आं बेखौ बुंनो रोङा किन्तु आंनि थाखायबो आं मोजाङै खुननै खुनथाम खोनासंनानै नायदों नोंथांमोना आर'नाइ रादाब बा गुबुन गुबुन निउस पर्टेलफोरावबो नाय मोजाङै खोनासं मोजाङै बुजिगोन माने जों बर' रावाना मा वर्ड मा सोदोब जों दिनैसिमबो गावनि रावखौ मोजाङै रायलायनो हाया नंमारगौ जों बर' भाषा रायलायनायावनो गेजेरावनो जों मा सोयो एसामिस सोयो हिन्दी सोयो आरो इंलिस सोदेरो नङा होनबा बेफोरबायदि बांला रावबो सोफादेरो बेफोर आंबो रोङा बर' रावखौ लिखित भाबै रायलायनो रोङा जों जेसेबां बर' राव रायलायो एसे मिक्स टाइप रायलायजोबो आरोखि खोनासंनानै लानि सार रन्जित शेखर मोसाहारि लोगोसे मेडाम अनजालि दैमारिया मा फोरमायखो बर' भाषा माने दाबो इमप्रुभ भाषा जायाखै जोंना अनेकखिनि जों माने शब्दखौ दाबो जों नागिरना मोना साहित्य सभा बर' थुनलाइ आफादा साननो खुब दरखार जे भाषाखौ जों बोरै इमप्रुभ खालामनो हायो बर' थुनलाइ आफादनि गा 24थि जा बोसोरसालि जथुमा बेथ' आरो जोंनि थाखाय गोदान नङा जुदिव जोङो गोबां हाबाफारिफोर थानायाव मालाबा बोसोरफ्रोमबो फैनो हाया मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो हाया थेवब्लाबो फैनो हाब्ला मोजां मोनो दिनैबो मोजां मोनो आरो आं सानो बे जोंनि बिबान फैनाया दान्दिसे फैनानैहाय बेयाव सावरायमेलफ्राव थानानैहाय बाथ्रा खोनासंनाय आरो जोङो बर' थुनलाइ आफादखौ क'पारेट खालामनाय जायो बिबान थालायनांगौ बे नङा स' बेनिखायनो दिनै आं गिदिर लिरगिरिबो नङा गिदिर थुनलाइ सोरजिगिरिबो नङा आं स्पेसियेलि ट्रान्सलेसन वर्क एबा राव सोलायनायाव आं खामानि मावो आरो बेबादिनो आंहा गावहा आं सम बारा होनो हायाब्लाबो लिटारेचारनि एबा थुनलाइनि बागै आंहा मोनसे इन्ट्रेस्ट दं गावहानो पार्सनेलि बेयावहाय आं बेयाव नुजाथिफैदों मोजां मोनदों आरो जों आसा खालामगोन जे बर' थुनलाइ आफादनि जा जथुमा बे जथुमाया बांसिनै बांसिन बर' थुनलाइ सिबिनाय मोखां फारसे जालांगोन होननानै आं आसा खालामो गोदान एक्सपिरियेन्स बियो ओरैबायदि बर'फोरनि जे उत्साह नुबाय आङो बर' रायजोनि हौवा हिन्जाव जेसेबां बहाय उत्साह देखायबाय दिनै बर' साहित्य सभायाव बिदि जुदि जों उत्साह देखायजोबनो हायोब्ला बर'फ्रा जेरावबो बर'फ्रा एखेबारे उन्नत मोनसे जाथि जानो हागौ मस्त मोजां जाथि जानो हागौ दिनै बेवहाय जेसेबां नुबाय आं एफा बुरजा मानसिफोरखौ खामानि मावनाय गावबा गाव खामानिखौ मोजां मावजोबदों बयबो माने थिना लाब्लानो मावो गावनि खामानिखौ मावदों बयबो मोजाङैनो मावदों भेरि साक्सेसफुल मोनसे माबा जाबाय बियो हिउज मिटिं गिदिर मोनसे मिटिं जाबाय बियो बेबायदि जुदि जों समाजखौ सालायनो हायोब्ला बर'फ्रा जोंनि भबिष्यतआ मस्त उज्जवल जागोन जोंना आङो खुब एनकारेज मोनबाय दिनै फैनानै बहाय जे बर'नि फिउचारा मोजां जों उन्नत मोनसे जाथि जानायनि लामायाव जों दा बेखौ बुंनाया दिगदार खिन्थु बर'फ्रा माने नोंसोर नाय 50 बोसोर सिगाङाव जों बर'फ्रा जेबायदिमोन दा बै बर'फोर नंला जों दा माने मस्त एडभान्स जाबाय बर'फ्रा आरो बेनिफ्राय जोङो अनेक खस्थ'नि बिथोराव जों फैबाय दा जोंहा इन्सार्जेन्सि दंमोन गावजों गाव जुद्ध नांलायनाय दंमोन दस्रा जुद्ध नांनाय दंमोन अनेकखिनि भायलेन्स दंमोन बड'लेण्ड एरियायाव दा दिनै जोङो सान्तिपुर्ण मोनसे भाबाव दङ आरो नैबे भाबखौ लानानै नैबे अबस्थाखौ लानानैनो जोङो जा प्रग्रेस लामायाव जों थांनो हायो दा जोंहा भायलेन्स गैलिया बड'लेण्डआव सिगाङाव माने ओरैबायदि भायलेन्स दंमोन जे जोङो माने
न'आवनो थानो गियोमोन जोंनि न'आव जों थानो गिनाय बायदि मोनसे परिस्थिति दंमोन दा बे गैला जोंनाव दा सान्तिपुर्ण गासिबो जेरावबो बर' जेराव बर' एलेखा दं बेवहाय बिटिएडियावनो जाथों दस्रायावबो जाथों बर'फ्रा सान्ति भाबै रायजो जागासिनो दं दा बे सान्तिनि सुबिदाखौ लानानैनो जोङो मस्थ' आगुवायनानै थांनो हायो जोङो निसुसा जे बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादा साननो खुब दरखार जे भाषाखौ जों बोरै इमप्रुभ खालामनो हायो बर' भाषा माने दाबो इमप्रुभ भाषा जायाखै जोंना अनेकखिनि जों माने शब्दखौ दाबो जों नागिरना मोना माबायदि एक्सप्रेस खालामनांगौ आरो बेल' नङा जोंनि उच्चारणफ्राबो माने मोजाङै जाया उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ जिखुनु भाषा जों रायलायोब्ला उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ जे बर'आवबो जोङो बेखौ खालामनो हायाखै बेखिनिखौ जोंहा खालामनो दरखार दा बर' थुनलाइ आफादा बेखौ खालामनो खुब दरखार बर' पियरखौ माने गोबाव लागोन समाया पियर बर'खौ आंथ' रायलायनो हाखाया आंबो बुजिनाय नङा रायलायोब्ला दा बेखौ मोजाङै फोरोंनांगोन मोजाङै शुद्ध खालामनांगोन आरो भाषाखौ नाय नों दा प्रत्येक भाषायानो मिक्सड आप जाजोब्बाय नों जुदि एसामिसबो रायलायो नोङो दा बेंगलि रायलायो बा हिन्दी रायलायो समय दस्रानि भाषाबो हाबफैयो नङा होमबा इंलिसनि वार्डबो हाबफैयो दस्रा हाबफैयो दा बर'नि भाषायाव बियो बुरजासिन दङ असमिया वार्ड थायो इंलिस वार्ड थायो शब्दफ्रा थाजोबो मिक्स जाजोबो आरोखि बे माने बेखौ जोङो मोजाङै सिन्था खालामनानै जोङो आसल गोदान वार्ड लाबोनांगोन बेखौ इउज खालामनो हानांगोन बर' थुनलाइ आफादनि गा 24थि जा बोसोरसालि जथुमा बेथ' आरो जोंनि थाखाय गोदान नङा जुदिव जोङो गोबां हाबाफारिफोर थानायाव मालाबा बोसोरफ्रोमबो फैनो हाया मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो हाया थेवब्लाबो फैनो हाब्ला मोजां मोनो दिनैबो मोजां मोनो आरो आं सानो बे जोंनि बिबान फैनाया दान्दिसे फैनानैहाय बेयाव सावरायमेलफ्राव थानानैहाय बाथ्रा खोनासंनाय आरो जोङो बर' थुनलाइ आफादखौ क'अपारेट खालामनाय जायो बिबान थालायनांगौ बे नङा स' बेनिखायनो दिनै आं गिदिर लिरगिरिबो नङा गिदिर थुनलाइ सोरजिगिरिबो नङा आं स्पेसियेलि ट्रेन्सलेसन वर्क एबा राव सोलायनायाव आं खामानि मावो आरो बेबादिनो आंहा आं सम बारा होनो हायाब्लाबो लिटारेचारनि एबा थुनलाइनि बागै आंहा मोनसे इन्ट्रेस्ट दं गावहानो पार्सनेलि बेयावहाय आं बेयाव नुजाथिफैदों मोजां मोनदों आरो जों आसा खालामगोन जे बर' थुनलाइ आफादनि जा जथुमा बे जथुमाया बांसिन बर' थुनलाइ सिबिनाय मोखां फारसे जालांगोन होननानै आं आसा खालामो थेंक इउ